सनन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि मेन थांखिया मा नोंथांमोना आं दिनै रायलायगोन आरो आं फुरा जेसेबां हायो नोंथांमोननि गेजेराव फोरमायजोबनो नाजागोन आं जेनोखि मोनदांथि बेखौ नोंथांमोननो शेयार खालामसिगोन आरोखि स' नोंथांमोनहा भिडिअफोरखौ आङो ससे क्लिप देखायना होग्रोनोसै बिनि उनावहाय आङो लागावना होनोसै आरो एकदमबारे नायग्रोदो सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दङ बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि जों गासिबो बे नुखाबाय बे जाहैबाय मा दानि बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म जायखौ बिरोधी पार्टिफ्रा दाउखा गोसोम होननानै बुंबाय थायो दाउखा गोसोम बे राकेश ब्रह्म इएमआ दिनै बुंदों जे खाम्फा बरगयारिया दिनै मानि थाखाय दिनै बिपिएफखौ नागारदों चन्दन ब्रह्मआ दिनै मानि थाखाय बिपिएफखौ नागारखो आंनि बुंनाय बाथ्रा नङा आं बिथांमोननि बुंनाय रावखौसो नोंथांमोननो फोरमायनानै होगासिनो दं जायफ्रा नुखाबाय बिथांमोना नायदों आरो नुयैफोर मानसिफोरनो आं फोरमायना होगासिनो दं बाथ्राया जाहैबाय मा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि मेन उद्देश्यआ बेनो जे जायखि जाया राहायै 2025 जे माने प्रमद बर'खौ बिटिआरनि चिफ बानायफिननांगौ बेनो जाहैबाय एक नाम्बार थांखि आरो फैबाय थानाय 2026 जे हेमन्त बिश्व शर्माखौ एबा बिजेपिनिफ्राय हेमन्त बिश्व शर्माखौ आसामनि चिफ मिनिस्टार खालामफिननांगौ माने जों बिनिफ्राय जोङो खुनु गोनो गोथो जायालासे जों बुंनो हाबाय दिनै जे खाम्फा बरगयारि सारा जे बिपिएफखौ नागारदों बिथाङा जाहैबाय मा माने बिपिएफखौ फेजेननाय आरो माने हाग्रामाखौ फेजेननाय आरो बिपिएफखौ माने बिटिसिनिफ्राय आउट खालामनाय बे उद्देश्यजों बिथांमोना दिनै मा होनना बुंदों बिपिएफखौ नागारबोदों बिनिखायनो दिनै बिपिएफखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै इउपिपिएल आरो बिपिएफआ खामानि मावगासिनो दं बिथांमोना जायखिजाया राहायै 2025 इलेक्सननि सिगां बिथांमोना बिपिएफखौ माने आउट खालामजोबखागोन माने बिपिएफआ थानाय नङा आरोखि माने बै समाव जों नुदों प्रमद बर' साराबो बुंबाय थादोंमोन नङा होमबा 2025 थाखाय जे बिपिएफआ खुनु बिजाथि होनो थाखाय माने मानसि नागिरना मोननाय नङा बे मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो दिनै बुंनो थाङोबा दिनै बिपिएफनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्राबो दिनै थांगासिनो दं थांनायालाय नङा होमबा गिदिर दैदेनगिरिफ्रा थांबाय दा नोङो इसिबां गिदिर दङ जेनेबा खाम्फा बरगयारि सारा बेसेबां गोहोम माने बिहोमा लानानै पार्टियाव दैदेनबोदोंमोन आरो चन्दन ब्रह्म सारखौ बुं चन्दन ब्रह्मआव बेसेबां माने बिफाव लानानै बिपिएफखौ बेसेबां रल खालामबोदों नोंथांमोना मिथिगौ आरो बै समाव बिपिएफनि सेक्रेटारिमोन नङा होमबा जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा थांबाय मा नाम मोनसे उदालगुरिसिम जायोना आरो नै रिसेन्टलि सासे सेक्रेटारियाबो बिजेपिआव जयेन जाहैबाय नङा होमबा आरो ओरैहाय जोङो राजिब बांगालखौ होनना बुं क'क्राझारनि बे साराबोथ' थांबाय ओमफ्राय दा जों खोनाबाय थानायाव जाहैबाय मा प्रमेला रानियाथ' दङ दा थाथ'गोन बियो खिन्थु रबिराम सारनि बाथ्राखौ गोबां मानसिफोरा दा बुंसोगासिनो दङ बिथाङाबो बिजेपिआव थांगोन इउपिआव थांनाय नङा बेबो बिजेपिआव थांगोन एकदमबारे आं दा ओरैबायदिसो मोनगासिनो दङ अट'मेटिकेलि बिपिएफनि गासैबो लिडारफ्रानो बिजेपि जायाथ' बे मोनसे आरो जुदि बिपिएफनि गासैबो दैदेनगिरिफ्रा जुदि बिजेपि अट'मेटिकेलि जुदि बिजेपि जाहैयोब्ला आरो बिजेपिआ जुदि बिटिसिआव इलेक्सन गेलेयोब्ला अब्ला बेयाव मारै जागोन दाना बिजेपिआ हारसिङै गेलेबाय बिपिएफआबो केन्डिडेट होआखिसै इउपिपिएलआ हारसिं गेलेबाय अब्ला बिपिएफआ थांजोबनाय जाया होमबा माने देट मिन्स बिजेपिआ थांजोबनाय जाया होमबा बे मोनसेबो माने मामानाव मोनसेबो माबा दं खोमा बेखौ जों बुजिनांगोन आं माने बिथोरनि खोथाखौ आंनि मोन्दांथिखौसो आं बुंदों आरोखि मानोना आइडियाफ्रा जों गोरलै मानसि जोंनि साननायफ्रा जायाबो जानो हागौ खिन्थु जेब्ला पिक्साराव ओंखारो अब्लासो होनो उमुगा बै समाव बुंदोंमोन बिथांनि बुंनाया जामारबाय माथो बे मोनसे नुजानो हागौ ना आरो नोंथांमोना नायबानो जाबाय जे हेमन्त बिश्व शर्मायाथ' आसामनि चिफ मिनिस्टार जाखाबावगोनखा बेखौ नोङो माबानो हागोन मानोना आसामनि बिजेपिनि जेनोखि मावनायखौ दिनैसिम आं गोबां गिदिर गिदिर माने दैदेनगिरिफोरजों अफिसारफोरजों आं रायज्लायनानै दा मोनथियो बिथांमोना माने बिजेपि फैनाय लोगो लोगो मोजां मोनदों ओरैबायदि होनो बिथांमोना गोबां माखासे जायफोरनाखि मोनथावथाव मानसिमोन बिथांमोना बै समाव साख्रि मोनामोन माने कंग्रेसनि समाव नों गुस होआबानो फैसा मोनामोन माबा मोनामोन हेनथेन मोनामोन बे आरो बाथ्रा दा जेनेबा बिजेपि फैनाय लोगो लोगो जायनो फरायदों जायनो क्वालिफाइड केन्डिडेट बिथांमोनानो साख्रि मोनदों आरो बेखौनो फल' खालामनानै दिनै बिटिसिआवबो होनो नागिरदों बा होबायबो बे बाथ्राखौ गोबां मानसिफोरा रायलायसोदों लोगोसेयैनो जों दा फिल खालामनो हाबावदों बिथांमोना बुंनाय बायदिखौ आं खोनायोब्ला जे माने गोबां मानसिफोरा होनो खिन्थु सर्बानन्द सन'वालासो जानांगौमोन आसामनि चिफ मिनिस्टार बे खोथाखौ माखासे मानसिफोरा बुङो बिजेपि दैदेनगिरिफ्राबो नाथाय अल इन अल थेवब्लाबो बिथांमोना बिजेपिखौनो जानो लुबैयो
बे आरो BJP खौ सापर्ट दङ मानोना दा बिराद माखासे 2 नम्बर खामानिफ्रा दा माने माबा जाबाय बन्द जाबाय लोगोसेयैनो अफिसाव थाखा फैसा लानायाथ' लायो दाबो खिन्थु खम बुहुत खम सोलिबाय आरो फुरा सेक्रेटआव सोलिबाय आरो बेफोर आरोना ओमफ्राय दा जिखियानो जाया मानो जों नायनोसै नङा होमबा रायजो नोंथांमोन जे फैबाय थानाय 2025 आव जे BTC इलेक्सन जानो थांगासिनो दङ बावहाय दानि जेनाखि राकेश ब्रह्म EM सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां रज'गोन नङा होमबा जोंबो नायबाय थानोसै नोंथांमोनाबो नायबाय थादो नङा होमबा मानोना जोंनाव बयनाबो मेगन दं खोमा दं जों बयबो नुगोन जों बयबो खोनागोन निश्चय आरो नैबे डिसेम्बर मासनि गेजेरावबो माने बारगोन होननाय खोनादों बे बाथ्राया माने खाम्फा बरगयारी सार आरो बेसेबां सैथो नाथाय बेराफारसे जों BPF फेसाव नुदोंबो जे बे माने राजनितिनि मेटार आरोना बियो माने बारनाय नङा बियो बारा मालाबा बारा बेबायदि मोनसे बाथ्राखौबो जों नुफिनदों बेसेबां सैथो जों बेखौ फैबाय थानाय समाव जों खिथासिगोन लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बेखिनियानो